खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। स' लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव बा दुखुनांथाव जाथायखौ शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना जुदि स्क्रिप्ट खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला थारैनो बुजिलांगोन। लोगोफोर मानसिनि जिउआ थारैनो दानो दङ दानो गैया, जेरै थास' बिलाइनि दै होननानै बुङो। थास' बिलाइयाव दान्दिसे दैया जमा जायो, नाथाय जेब्ला बारा बबेथिंफ्रायबा बुथिनानै फैयोब्ला माने थरथिंसेबो थाया, माने माला समाव बुथिनानै गोलैलाङो, माने जेबो थालखौनो मोस्लाबा बा पात्ता मोनै बेफोरबायदि जालाङो। बेहाय थरथिंसेबो थाया। बेफोरबायदि मानसिनि जिउआबो दानो दं दानो गैया, बबे समाव मा जाहैयो आरो माला मा जाब्रबो जों रावबो मिथिस'आ। जाय जोंखौ सोरजिहरनाय बै सोरजिगिरियानो सोरनि खाफालाव मा लिरनानै हरदों, सोरनियावबा दुखु, सोरनियावबा सुखु, सोरनियावबा माने ओरैबायदि माने रावबो मिथिस'आ जों सुबुं माहारिया। थ' लोगोफोर नैबे सावगारियाव नुनाय जवान, जाय सासे बर'नि जवान ITBP आव साख्रि मावनाय इण्डियान तिब्बत बर्डार पुलिस, नैबे बिथाङा हरखाबै गावनि अनजालि बिसिजों लोगोसे 1.5 मननि सासे गोरलै गथ' बा 1.5 मासनि सासे गोरलै गथ', गावनि गथ'खौ नागारनानै हरखाब जिउखौ खोमाना माने रुंसारि जालांबाय। दा बे बोरै रुंसारि जालांखो नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स खोन्थागोन। दा बे जवाना न'निफ्राय गावनि डिउटि फारसे थांफिनदोंमोन। दा बे थांफिननाय समाव राजधानी एक्सप्रेसआव गावनि जिरायनाय खथायावनो, गावनि जिरायनाय सिटआवनो माने रुंसारि जानानै थादों होननानै आलिगड़ स्टेशननिफ्राय बेखौ माखासे मानसिफ्रा, जाय दावबायारि गोबां फोथायो, बिथांमोना फारसे खबर हरनायाव माने बेफोरबायदि मिथिनाय जादों। दा बे जवाना उत्तराखन्ड फारसे दावबायलांदोंमोन राजधानी एक्सप्रेसआव। दा बोरै जाहैखो बिनि जेबो माने मिथियाखै, बोरै रुंसारि जाखो। दा साननायाव जानाय आदारफोराव बा बिनि माखासे खायद'फोराव सोरबाफोर माबाफोर होखोमादों नामा, दा बिनि गोबां माने एसे सोमोनांथाव बा माखासे साननो गोनां बाथ्रा माने सावरायनाय जालायबाय थादों। दा बिनि जानाय आदारफ्राव सोरबाफोर मुलिफोर बा बिदिनो बिस गोनां बायदिसिना होखोमादोंब्ला बे जासिगोन, नङाबाथ' मानो बेफोरबायदि जानांगौ होननानै गोबां माने सन्देह जाथावना आरो। दा बिदिनो गोबां समाव साख्रि मावनायल' नङा, जों गोबां बिदिनो गोजान गोजान जायगायाव बेंगालर, केरेला, कर्नाटका बेफोरबायदियाव जों गोबां बर' जोहोलाव, बर' सेंग्रा सिख्लाफोरा गोबां खामानि मावनो थाङो। बे समाव गोबां जाथाय जाहैयो। ट्रेननि समावबो ट्रेन दावबायलांनायाव ओरैबायदि माने होंगो दोंगोनि गेजेराव गोबां गावनि जिउखौ जेने तेने रैखा खालामनानै थांलाय फैलायखौ खालामनो हायो। नाथाय बे समाव ओरैबायदि जायो, रैखाथि होननाय माने ट्रेनाव रावबो मोनखाया आरो। ओरैबायदि अबस्था जायो, जेब्ला एक्सप्रेस ट्रेनाव गाखोगोन ना, बेयाव माने सोरबा नोंखौ हेल्प होग्राबो थाया, सोरबा नोंखौ बासायग्राबो थाया। हायोब्ला नोंखौ नाख्लायगोनसो, नोंखौ माने ओरैबायदि माने खैफोदसो खालामनो नागिरगोन, बेफोरबायदि माने ट्रेन दावबायनायाव थायो। नाथाय रैखा खालामग्रा रावबो थाया। दा ट्रेनाव माने बेफोरबायदि जेबो फेसिलिटि गैया आरो ट्रेन दावबायारिफोरनि थाखाय। बे जोबोद दुखुनांथाव जोंनि भारत हादराव। दा लोगोफोर बे समाव नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मिन्थिगोन। आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन आरो नोंथांमोना बिनि सायाव मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। মোকতো তেতিয়া মানে ফোন কৰি ক'ল যে এনেকা হাবিলদাৰ নাৰ্জাৰী এনেকা চাকৰি কিবা যে দিল্লীৰ কি হস্পিটাল কি কয় ষ্টেচনটো আছিল আলিগড় হস্পিটালত তাৰ ডেড বডিটো পোৱা গৈছে।
তাৰপাছত আমি ঘৰত আহি খবৰ কৰিলোঁ যে মানুহজন যোৱাকালি ঠিক 8টামান বজাত ঘৰৰ পৰা মানে সুস্থ শৰীৰে গৈছিল, মানে ঘৰৰ পৰা একদম ভালে ভালে গৈছিল। যাই মানে ট্ৰেইনত ৰাজধানী ট্ৰেইনত উঠিছিল মানুহজন। ৰাজধানী ট্ৰেইনত উঠি ঠিক যাই 10টামানতো ফোন কৰিছে ঘৰত যে মই যাই আছোঁ বুলি ট্ৰেইনতো। ঠিক তেনেকৈ আজি আৰু খবৰ পালোঁ হঠাৎকে ইমান মানে সুস্থ শৰীৰে যোৱা মানুহজন হাবিলদাৰ নাৰ্জাৰীয়ে মানে তাক বোলে ডেড বডি পোৱা গৈছে, মানে ট্ৰেইনতে শুই থকা অৱস্থাতে। এতিয়া আমাৰ মানে তেখেত কোনো মদ ভাং বা তামোল চিগাৰেট এইবিলাক কোনো নিচাজাতীয় বস্তু খোৱা নাছিল ল'ৰাজন। তেওঁ সময় আছিল আই থিংক 2009 মানত তেওঁ চাকৰিত ভৰ্তি হৈছিল IT কিবা জোৱানত। ঠিক মানুহজন যিহেতু কোনো মদ ভাং নাখায় বা নিচা বস্তু সেৱন নকৰে, ট্ৰেইনতে মানে কেনেকুৱা ধৰণৰ কিবা খুৱাইছে না কি, আজিকালিতো বহুত মানে তেনেকুৱা বাতৰি বা কিবাতে শুনা পাই থাকোঁ। চ' গতিকে যদি তেহঁতৰ ডিপাৰ্টমেণ্ট ফালৰ পৰা যদি ভালদৰে তদন্ত কৰে, মানে ITBP ডিপাৰ্টমেণ্ট ফালৰ পৰা তদন্ত কৰে বা আমাৰ অসম চৰকাৰেও ভালদৰে যদি এইটো চালি জাৰি চাই তদন্ত কৰি যায়, যাতে পষ্টমৰ্টেমটো ভালদৰে কৰে বা কি খুৱাইছে বা কি না ফুড পয়জনে কিবা হৈছে, সেইটো হ'লে আমি ভাল পালোঁহেঁতেন আৰু কি। ঘৰটো আমাৰ খগৰপুৰ ধুলাউৰা বুলি কয়। ঘৰত তেখেতৰ মা আছে আৰু ভাই আছে আৰু তেখেতৰ সহপত্নী আছে আৰু বাচ্চা এজন সৰু বাচ্চা 1.5 মহীয়া আছে বেচেৰা। সেই 1.5 মহীয়া নিজৰ বাচ্চাটোক মানে কিবা কৰিবৰ কাৰণে আহিছিল। চ' মানে সেইটো 2 মাহৰ কাৰণে ছুটি আছিল ল'ৰাজন। 2 মাহ তেওঁ চাকৰি কৰিছিল ITBP জোৱানত। তেওঁ পোষ্টিং আছিল উত্তৰাখণ্ডত।